खुसियाजों गोसथोलायो नामा बेयाव नास्रायजों इंराजजों हाबा जायो नामा हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ गोबांथार मानसिफ्रा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बांसिन सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ शेयार खालामथारनांगौ होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला बिथांनि नैबे भिडिअआ गोबां ओंथि गोनां मोनसे भिडिअ एबा मोनसे बिबुंथि बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबा सोरबा बांसिनानो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय नुयैफोरनि थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय गासिबो जोंनि जेसेबांनाखि खना खनला जायगायाव बर' गैया मानो बेयाव गासिबो नैबे भिडिअखौ नुहैजोबनांगौ ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअखौ बुंबाय थादों साननांगौ नोंथांमोननो आं दा दसे उनाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ प्ले खालामना होगोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर दा बिथांमोना बुंदों खरसे फुख्रियावलायनो बेलेग बेलेग ना थायो मिलायलायनानै थायो बेयाव बिसोरो थेंगोनाजों खुसियाजों गोसथोलायो नामा बेयाव नास्रायजों इंराजजों हाबा जायो नामा बिसोर खुसियाजों गोसथोलायगोन बिसोर नास्रायजों हाबा जागोन बेनिखायनो जोंहाबो बर'जों बर'नो हाबा जालायनानै बर'जों बर'नो मोजां मोनलायनानै जों हारिखौ जौगाहोनो हागोन जोंनि सिनायथिखौ लाखिनो हागोन जोङो गुबुन हारिजों हाबा जायोब्ला जोंनि सिनायथिया गोमागोन जोंनि हारिमुवा थेर बेथेर जागोन जोंनि बर' बिजोङा मोनसे समाव जोबस्रांलांनो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंबो बिनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै सानबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बुंनो जे बिथाङा बुंदों खरसे फुख्रि एबा खरसे मोनसे दैयाव गोबां जातनि ना थायो जेरै बामि निस्ला थुरि थेंगोना गोबांथार जातनि ना थायो ओमफ्राय बै नाफ्रा बिथांमोना सोरबा गोरिजों थेंगोनाजों हाबा जाया बेफोरबायदि खोथा बुंदों बिथाङा ओमफ्राय जोंनि आसामावबो गोबांथार हारिनि सुबुं दङ बे गोबांथार हारिनि सुबुंनि गेजेराव जों बर'आबो जों बर'जों बर' हाबा जालायनांगौ जेरै नाखौ बुंदों बिथाङा नाया ना थेंगोनाजों गोरिजों मालाबाबो हाबा जाया मालाबाबो गोसथोलाया बेफोरबायदि खोथा बुंदों ओमफ्राय जों बर' हारियाबो बर'जों बर' मोजां मोनलाय हाबा जा जों गुबुन हारिजों मानो हाबा जानो नाफ्रानो जुदि खरसे फुख्रि एबा मोनसे दैयाव थानाय नायानो जिब जुनारानो गावनि जातजों गाव गोसथोलायो आरो ना थेंगोना हाबा जायो जोलै एरो ओमफ्राय गोरिजों थेंगोनाजोंथ' मालाबाबो जों नुवाखै जों दिनैसिम ओमफ्राय बेनि थाखायनो बिथाङा बै नाखौ लानानै जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ रुजुनाय जादों आरो मानो रुजुनाय जादों मा होनोब्ला जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा गोबांथार बांगाल हौवा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोबांथार खारलांबाय सोरबा हाबा जाबाय सोरबा मोनासै लामा ससेयाव गारना फैफिनजाबाय गोबांथार बेफोरबायदि जाथाया जाबाय ओमफ्राय बिथां बुंनाया गोबांथार ओंथि गोनां जादों आरोना मानो होनना बुङोब्ला जों इसिबां बुंसेयावबो लाया बिनिखायनो बिथाङा मोनसे ना गोरलै जिबजोंनो रुजुनानै बुंनांगौ बायद' जादों अब्लासो मेलेमाव हाबगोन ना बांसिन माखासे गासिबो सिख्लाफोरखौ बुङाखै आं साफा सानै दं गुबुन हारिखौ मोजां मोनग्रा बैफोरनि मेलेमाव अब्लासो हाबगोन मानि थाखाय बिथाङा बै नैबे जेनोखि दैयाव थाग्रा नाफोरजों रुजुनानै खोथा बुंदों नोंथांमोनाबो एसेबाबो हमनो हाखादों बुजिनो मोनखादों नोंथांमोना बै भिडिअआव नुखाबाय जे बिथाङा मा बुंदों ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय